नों बेबायदि गाबबाय थानानै मा जाबावनो दालाय? दागाबसैलै बेखौ हास्थायनानै मा मोनबावनो? जानांगौआथ' जालांखाबाय। जेबो जाला, थेवबो आं मानो गोसोखांबाय थायो? दैमा, थारैनो आं पुर्निमाखौ बावगारनो हामानाय नङादांलै। नैबे बिखायाव पुर्निमानि आगानखौ आं माबोरै खोमोरनो हाबावनांगौथाय? दै बाद हो, खालि पुर्निमा धो लोंनो सिथो। औलै, नों थिगखौनो बुंबाय। पुर्निमाखौ बावगारनो थाखाय लोंनांसिगोन। ओहो, बिदिबो जानाय नङा। दिनै लोंगोन, दिनै फेगोन, दिनैल' बावनो हागोन। ओइ दैमा, पुर्निमाखौ बावगारनो थाखाय आंनो मुलि नांगौ। ओइ बाद होदोलै, मालाय हाबा जानाय हिनजावखौ दा रायखांबाय दाथासै। रायखाङाबानो आं थानो हायालै। सानफ्रामबो पुर्निमानि खोथाखौल' आं सानफ्लांबाय थायो। ओइ दैमा, नोंनि बाइकखौ आंनो गाबोन हरथ'लै। आं पुर्निमाखौ खनसे नायना फैनि। जागोन दे, गाबोन सानैजोंनो थांगोन ना। माखौथो सिन्था खालामदोंमोनलाय? थौ थांनोसै थौ। ओइ सोमदोन, पुर्निमा हाबा जाफैनाय न'आ बेनोनो। ए र', आं नायनि थांदो थां। नुहुरबायो खोमा पुर्निमाखौ। पुर्निमा! फैदोलै, थाङासै, फैदो थाङासै, फैदो। नुबायना नुवाखै? औ नुबाय। गोजोनबायना गोसोखौ? औ गोजोनबाय। फैदो गाखोफैदो। र' आं खेबसे नायबावनि। ओइसि जालालै बिजों। फैदो थाङासै, फैदो। र'लै खेबसेबाव र'। फैदोलै। नोंनि थांखिया मा? आं मिथिनो लुगैया। आंहा नोंनि फिलिंसआव रोखायैनो बुजिखागौ। नों बेखौल' गोसोआव ला, जों सानैनि गेजेरनि सोमोन्दोखौ जाहाथे जोंनि न'खरनि मानसिफ्रा जेबो मिथिया। दरा फांनानै उन्दुदो। The subscriber is currently switched off. The subscriber is currently switched off.
सोमदोन पुर्निमा नोंखौ गोसोखांना जोबोर कल खालामबाय थादोंमोन आङो। नोंनि फना माथो अबसो पुर्निमा? ओइ पुर्निमा आं नोंखौ बावगारनो हायाथ'। नों राजि जायोब्ला नोंखौ दाबो गुबुन दाबसे जायगायाव लाना थांनानै नोंजों दाबो संसार जानो गोसो दं। बेबायदि खालामोब्ला समाजा आंखौ मा बुंगोन? आं हाबा जाबाय सानदों। मिथिगौ आंबो, थेवबो गोसोआ मानियाखै नोंदि हाबा जाबाय। जागोन दे पुर्निमा, नोंनि नाम्बारखौल' हरदो। हेलौ सानफ्रोमबो दिनाव खनसे नोंजों बेबायदि कल रायलायबाय थानो मोनोमोनब्ला थारैनो आं थांना थानो हासाबगौमोन। बेयाव आं माबोरै दं आंसो मिन्थिगौ। आं नोंनि खाथियाव थानानै नोंजों रायलायनो जोबोद लुबैदोंमोन पुर्निमा। आं गाबोन न'आव थांगोन। नों लामायाव ओंखारनानै थायोब्ला आंखौ लोगो मोनगोन। नों राजिब्ला नोंखौ बबेबा दाबसे जायगायाव लाना थांखोमानो सानदोंमोन आं। नोंनि आन्दोआव आंबो थानो हाला सोमदोन। नों माबा मोनसे खालामदो। नों लामायाव ओंखारनानै था, आंबो नोंखौ लोगो हमनो लुगैदों। पुर्निमा, नोंदि फनाव एसेबां बिजि थागासिनो। नङा नों मानो बिजि? सोरजों रायज्लायो आं सोङा। नाथाय नोङो जि खामानिखौ मावदों बेयो थिग नङा। आं नोंजों गोसो जानानै हाबा जाफैयाखै। आं आफानि नारसिननायावसो फैदों। आरो खोनासं, आं जि गोसो बेखौनो खालामगोन। ओइ, नों बिदि खालामोब्ला समाजाव जोबोद गाज्रि बदनाम जागोन। बेबादि साननायखौ गार नोङो। जों सानैजों मोनसे जाखाबाय। बेनिखायनो जों सानैजों गाबोननो बहाबा खारखोमा लांनानै जुलि लाहैनो सानबाय। आरो समाजनि खोथाखौ जेबो साननो नांला। समाजा आंनि बिखान्दा हाखौ मा मोनथिनो? आं पुर्निमाखौ नागारना थांना थानो हानाय नङा। ओइ सोमदोन, नों खोथाखौ सिरियास लानो नाङाब्रा। गोसोथोनाया बयहाबो थाखायोना। गोसो थोनानै मोनैया बे मुलुगाव नोंल' नङा। गोसो थोनानै मोनैनि बिसखौ नों मोनथियालै दैमा। नैबे बिखायादि सान हर बेसेबां आलौखाङो आंसो मिथिगौ। हेलौ पुर्निमा, मा जाबों ओंखारबोदिया? नै आं नोंसिनि गेजेराव दं। मा थांनो ओंखारबाय? नोङो जा थांखि लादों बेयो एकदम गाज्रि। आं एसेबो मोजां मोनाखै। नों मोजांमोन दामोन, बे थांखिया आंनि थाखाय जोबोद गोनांथार। नों नाय पुर्निमा, जोनोम जुलि आरो थैनाया
मानसिनि जिउआव खेमसेल' फैयो। दिनै नों आंखौ नागारनानै थाङोब्लाबो आं गोदानै जुलि जाफिननाय नङा। मानोना आं नोंखौ जोनोमनि खान्थि बायदिनो जुलि लाखाबाय। सोमदोनाल' नङा, आंबो नोंखौ गोरबो बिखाजों ओरैबायदि मोजां मोनो जायखौ आं खुगाजों बुंजोबनो हाया। नोंनि गोजोननि उदांस्रिया आंनि बिखायाव अरायबो उदां। पुर्णिमा, मोजां मोनलायनानै नारा नाथा मोनलायनो नाजानायानो मोजां मोनलायनाय नङा। नोंनि इयुननि गोजोनखौ बिखाजों जाय हास्थायो बेखौसो थार मोजां मोननाय बुङो। थां, नोंनि इयुननि गोजोनखौ आं अरायबो हास्थायो। थांदो थां। मोजां मोनज्लायनानै जुलि जानायानो नोंसिनि थांखिब्ला आं हमथानो हाया। थांदो थां। थारैनो सैथोखौनो बुंदों। आं पुर्णिमाखौ जुलि मोनाखैब्लाबो बिनि गोजोनखौ होनो हायो। ओहो, आं बिदि खालामनो हानाय नङा। हे इसोर, आं मा गोरोन्थि खालामनो ओंखारबोखो? मालायनि संसार जाहांनायखौ आं सिलिंखार खालामनो हानाय नङा। आं फनखौ अफ लानांसिगोन, जाहाथे पुर्णिमाया आंनि जेबो खौरां मोननो हाया। The subscriber is currently switched off. The subscriber is currently switched off. फै, जिरायफै। आं जिरायनो फैयाखै, आं नोंखौ खावलायनोसो फैदों। बुं, मा खोथा? हायोब्ला नों आंखौ बुथारनानै गारदो, आरो हायाब्ला पुर्णिमानिफ्राय गोजानाव था। सोर गोसो जाया हाबानि उनाव सनानि संसार जानो? नों खनसे हाबा खालामनानै नाय, संसारखौ अब्लासो बुजिगोन नों। सरि, आं दिनै पुर्णिमानिफ्रायल' गोजान जाया, बे बुहुमनिफ्रायनो आं गोजान जागोन। अन्नानै जोंनि संसारखौ नायनानै पुर्णिमानिफ्राय गोजान जादो सोमदोन। आं बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय बिदाय लाबाय पुर्णिमा। बाय। The subscriber is currently switched off. पुर्णिमा! पुर्णिमा! The number you are trying to call is currently not reachable. The subscriber is currently switched मा off. फनानो अफ जाबाय थाखोब्रा बेनालाय? र' थांनि आं। सोमदोन, ओइ सोमदोन। सोमदोन, ओइ सोमदोन। सोमदोन, सोमदोन, मा जाखो नों सोमदोन? ओइ सोमदोन, सोमदोनलै। ओइ सोमदोन, मै सोमदोन, सोमदोनलै, मा जाखो नों? सोमदोन,
सोमदोन सोमदोन नों मानो बिदि खालामना लाखो? सोमदोन ओइ सोमदोन सोमदोन ओइ सोमदोन सोमदोन नों मानो बिदि खालामना लाखो? ओइ सोमदोन नों मानो बिदि खालामना लाखो? सोमदोन ओइ सोमदोन